찾아보다 जंगनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया बे कार्बिनियाव थाबाय नै महामाया हाजो नोंबो नुदोंमोनना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखानि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा खौसे जा दाबो सम दं मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एनायखौ ज्राब गायो गुबुना हरै जोंखौ खैसाबो सायख'जाबाय नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङै थालाङो फै जों बयबो खौसे जानो Jwngni